खुलुमबाय। गिबि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बे रादाबनिसिम आंनि गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आंनि सिनायथिया जाबाय आं आसलते आंनि मुङा जाबाय बरुवाकान्त ब्रह्म। आंनि गुबै सिगांनि न'आ जादोंमोन बालाबारि 3 नम्बर बालाबारि। आंनि आफानि मुङा जाबाय हेमकान्त ब्रह्म, आइनि नामा जाबाय हास ब्रह्म। बिनिफ्राय साख्रिनि तागिदायाव आं जिहेतु फोरोंगिरि, बे साख्रिनि तागिदायाव आङो बै माबानिफ्राय 80 सनसोआवनो आङो नैबे सिमिला गामियाव फैनानै बेवहाय थाफैदों। आंनि जिथु बालाबारि जोनोम गामि, बे जोनोम गामिखौ आं नागारनानै न'आव फैनानै आं थाफैनो गोनां जादों। बेनिफ्रायनो साख्रि मावोमोन आङो उत्तर रत्ना गोजौ फरायसालियाव। बेसेबां मायथाइनिफ्राय साख्रि मावो? आंथ' जों मेट्रिक पास खालामनाय लोगो लोगोनो आं हाबदों। बेसेबां माने 78आव जोंफोर मेट्रिक पास खालामबाय। 78आव माने पास खालामनानै आं नैयाव एमइ स्कुल हिसाबै उत्तर रत्ना एमइ स्कुलमोन। बे उत्तर रत्ना एमइ स्कुलाव आङो बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै आं हाबदों। आरो बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै हाबनायनि उनाव उत्तर रत्ना हाइ स्कुलाव जिमानखिनि बर' सेक्सननि माने पस्ट फैदों, बे पस्टखौ आं लाना फैदोंमोन। माने आंल' नङा, आंजों आरो कमिटिनि मानसि सासे दङमोन, खास्ति आदा होननाय। बे खास्ति आदाखौ लानानै जोंफोर गुवाहाटि काहिलिपारायाव थांदोंमोन। काहिलिपारायाव थांनानै जोंफोर दुदि ब्रह्म बै समाव सारा दङमोन। दुदि ब्रह्म साराव निफ्राय जोंफोर बहु खैथा पस्ट लाना फैदों। माने एलपि स्कुलाव साइन्सनि मास्टार, आर्ट्सनि मास्टार, बेनिफ्राय माने हाइ स्कुलनि मास्टारखौबो आङो लानानै फैदोंमोन। बुंनो थाङोब्ला गासै बर' मिडियामनि जिमान खिथा पस्ट दा बर्थमान उत्तर रत्नायाव दङ, बे उत्तर रत्ना हाइ स्कुलाव थानाय बर' मिडियामनि जिखिनि फोरोंगिरि, बे फोरोंगिरिखौ जोंनो सेंसन खालामना लाना फैदोंमोन। एकमात्र दुदि ब्रह्म सारनि अननायाव बिथांखौ जोंफोर माने दाबो माने मख'नांगोन। नोंथाङा दा आजिरा मोनदों? आं आजिरा माने 2020 मायथाइयाव आङो आजिरा मोनदों। हेडमास्टार हिसाबै जानानै आङो आजिरा मोनदों। नोंथाङा थुनलाइ आफाद बा बबेबा गौथुमारि आफादफ्राव बिबान लाबोनाय? आंथ' थुनलाइयाव होननानै बुङोब्ला 78आव निफ्रायनो जोंफोर सरासनस्रायै जिहेथु आंनि आफाया रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि गायसनगिरि भाइस प्रेसिडेन्टमोन। बे आफानि माबायावनो माने बिथांमोननि बे जिथु माने सरसा खालामनाय, बे बिथांमोननिफ्रायनो 78निफ्रायनो सरासनस्रायै बेबायदि जोंफोर माने थुनलाइयाव जों बाहागो लाबोदों। बेनिफ्राय आङो रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि गिबियावनो आङो सेक्रेटारि जाबाय। रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि सेक्रेटारि जानायनि उनाव आं भाइस प्रेसिडेन्ट जाबाय। भाइस प्रेसिडेन्टनि उनाव आं प्रेसिडेन्ट जाबाय। जेब्लानाखि प्रेसिडेन्ट जायो बे टाइमाव जोंनि भारत माने अखमनि जिथु माने आबहावा, बर'फोरजों बिएलटि, एनडिएफबि तामाम दादलाय सुदलाय जादोंमोन। बे दानलाय सुदलाय जानायाव माने बिनेस्वर दाया सेन्ट्रेलनि बर' साहित्य सभानि आफादगिरिमोन। बे आफादगिरि जानाय टाइमावनो आंबो रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि जादोंमोन। बे समाव जोंफोरा ओरैबायदि जादोंमोन जे जोंनि रङिया जिल्लायाव खान्थिनि जिथु माने माबानाय सावरायनाय, बे खान्थिनि सावरायनायखौ आंनियाव बिबाना गोग्लैदोंमोन। बिसेसभाबे दा दिनै जिथु स्पिकार माने बिस्वजित दैमारि, बे बिस्वजित दैमारिया अब्ला बिथाङा माने सेन्ट्रेल एबसुनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन। बिथांनि दैदेननायावनो बिथाङा जोंफोरखौ माने बिथोन हरो आरो बिथोन हरनाय लेखायै जोंफोरो गरेस्वर, तामुलपुर, नावकाटा, रङिया एरै हालामनि गासै बर'फोर एबसुफोरखौ लानानै एनडिएफबि, बिएलटिफोरखौ ज' लानानै जोंफोरो बिदि देराग्रा मुसाहारिनि जिथु माने एमएलए हस्टेलाव जों रायलायनाय माने गोजोन लाबोनो थाखाय, बुथारलायनायखौ बन्द खालामनो थाखाय जों रायलायनायनि खामानिखौ आं मावनो गोनां जादोंमोन। बेबायदि आङो थुनलाइनि बागुमामोन। बेनि उनाव जेब्लानाखि तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभाया दाफाम माफाम दाबाय, दानायनि उनाव आं तामुलपुर जिल्लानि
माने सेक्रेटारि जाबाय आं सेक्रेटारिनिफ्राय उनाव बिनिफ्राय आं बर' भाइस प्रेसिडेन्ट जाबाय आं बर' साहित्य सभानि तामुलपुर जिल्लानि भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय उनाव पुनर आरो आङो माने बर' राइटार एकाडेमिनि सेक्रेटारियाव मुखुब जानानै थाहैबाय सेक्रेटारि मुखुब जानायनि उनाव फिन दा आङो माने बर' सुबुरुन साहित्य एकाडेमिनि बर' सुबुरुन आफादनि आं सासे सोद्रोमा जानानै दङ दावलागे आङो माने बे खेलाखौ मावगासिनो दङ आरो बेनिफ्राय आंनि नाजानायावनो जोंनि नाजानाय आंनि नाजानायावनो बिसेस भाबे जोंनि माबायाव मा होनना बुङो मुहुरिपारायाव मानिनां माने बड'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ बिथाङा जोंनो 1.5 कोटि थाखा माने हारसा बर' साहित्य सभा आरो बेनिफ्राय हारसा अखम साहित्य सभाजों एखेलगे समन्वय भवन लुनो थाखाय जोंफोर 1.5 कोटि थाखा जों मोनबोदों दा जोंना फ्ल'रा गाहायनि जिथु माने अफिस बे अफिसखौ जोंफोर बेखेवनाय जाबाय आरो आपार स्टेपनि अर्थात माने सिगां गोजौ खलबनिखौ जोंफोर दा लुगासिनो दोङो बेखौ माने प्रमद बर' सारा जोंनो होदों बेनिखायनो बे सेगावनो प्रमद बर' सारनोबो माने जोंफोर साबायखर हरनांगोन आरोखि बान्था जोंफोर माने बिथांखौबो साबायखर हरनांगोन आरो बिथांनि नाजानायावनो जोंनि बे न'आ जितु जोङो समन्वय बे समन्वया जोंना जाफुंनो हादों आरोखि नोंथाङा भइस दोङो आरो बेनिफ्राय प्रेसिडेन्ट राजेन बसुमतारी भइस दोङो उमेश ब्रह्मनि भइस दोङो बे भइसफोरखौ नुब्ला नोंथांमोना मिथिगोन जे नरवेनि आसलथे थासारिया माब्रै बे खोनाखौ नोंथांमोना फरायब्ला मोजाङै माने मोनथिना मोनगोन आरोखि बे खोनाखौ नोंथांमोना मोनगोन बेबायदिखौ जुदि नायोब्ला फरायनाय जोंनि जायफोरा माने उथिबोनाय गथ'फोर प्रजन्म जायफोरा गोदानै उथिबोनाय गथ'फोर जायफोरा माने कलेजाव फरायनाय गथ'फोर जायफोरा लेक्सारार बिथांमोना फरायब्ला हयथ' नरवेनि फारसे मोजाङै बुजि मोनगोन हसिमिननि फारसे मोजां मोनगोन आरो बेनिफ्राय बे भियेटनामनि फारसे मोनथिगोन आरो मानोना जोंफोर भियेटनामाव थांनानै जों ओंखाम मोनजायाखिसै हरसेया बिसोर इंराजिबो बुजिया हिन्दीथ' बुजिखायानोखा असमियाथ' बुजिखाया बर'थ' बुजिखायानोखा इंराजिबो बिसोर बुजिया जों राइस होननानै बुंदों राइस होनब्लाबो बिसोर जोंनो राइसखौ जों होनो हायाखिसै जों अनला खारै बायदि जोंनो संनो हाबाय जों हरसे बै जानानै जोंफोर माने थानो गोनां जादों जोंहा माने भियेटनामाव बेबायदि अबस्था जादों आरोखि बिराद माने मोनसे गोसोखांथावना माबा बिनिफ्राय जोंफोर सेमफ्रामखौ बायना लाबोनानै जों हराव जाना थादों बिथांमोना आंनि लोगोफोरा सोरबा बिस्कुट बायबाय आं आरो माने समफ्रामखौनो बायना लाबोनानै जों राननानै हरसे जों माने माबा थादों आरो मा होनना बुङो लगन थानो गोनां दा जादों सोरबा सुबुंनो बे नोंथांनि हरिमननि नुथाय बे बिजाबखौ जुदि सोरनोबा नांगौ जायोबा माबायदि राहाय मोननांगोन आसलथे आं दा डाइरेक्ट कन्टेक्ट खालामब्लाबो मोननो हागोन आं दा डाइरेक्ट कन्टेक्ट खालामोब्ला बिथांनो हरनो हागोन हरनायनि बेबस्था दङ आरो बिनिफ्राय बिसेस भाबे आं जिहेतु माने सानदों कनफारेन्स बायनायनि उनाव देग्लाय जिहेतु आङो श्रीलंकायाव थांनायनि मोनसे राहा खालामबाय थादों श्रीलंकायाव थांखांनायनि उनावनो हयथ' जोंफोर माने आं बे बिजाबखौ कलेजे रानना होनायनि बेबस्था खालामगोन आरो बे जाबाय आंनि बिजाबखौ मोननायनि जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ बेबायदि खालामनो सानदों आरोखि दा नोंथांनि न'खराव फेमिलियाव साबेसे जायो आंनियाथ' आसलथे आंहा फिसाला सानै दोङोमोन सासे गोदोरनि नामा जोंथि ब्रह्म उन्दैनि नामा देनाग्रा ब्रह्मआ माने पुलिस साब इन्सपेक्टरमोन बिनि उनाव बियो असि जादोंमोन गबर्धना माबायाव थानायाव गबर्धना थानायाव जेब्लानाखि उसि जायो उसि जानायाव बेवहाय बियो उसि जाना थानायावनो गारिजों एक्सिडेन्ट जाना बेयो थैबाय थैनायनि उनाव दा बिनि बिहामजो बिनि बिसि आंनि बिहामजो जायो बिसोर दा गरेस्वराव थायो बे फिसाला खासे आरो फिसाजो खासे थालांदों बियो गरेस्वराव थायो आरो आंनि फिसाला गेदेरा थाफायो आंनि फिसाजोआ गेदेरा बिहामजो दोङो आरो गथ' साब्रै दोङो आरो आं दोङो आंनि बिसि दोङो जों बेखिना फेमिलि आरो दा आंथ' आजिरा मोनबाय नालाय 2020 सनावनो आं आजिरा मोनबाय आजिरा मोनना आं दा बिदिनो रायजोनि खामानि थुनलाइनि खामानि फिसा फिसौ बिदि आरो माबा माने थुनलाइनि बिखेख भाबे आंहा थुनलाइनि आरो
सामाजिक खामानिखौ आं मावो आरो दा मुहुरिफोराव जोंफोर दा माने भेटेनारि दोङो जे स्टेट डिसपेन्सारि दोङो जों बेयाव बर' साहित्य सभा आरो असम साहित्य सभानि जिहेतु न' लुबाय जों बेयाव थाङो बेयाव जोंबो साहित्य सरसा खालामनायनि माबोरै गथ'फोरखौ बर' गथ'फोरखौ हारसा गथ'फोरखौ माबोरै साहित्य सरसा खालामनांगोन जों बिनि दा लाहार फाहार जों खालामगासिनो दं जोंफोर मोनसे समन्वय कमिटि जों दादों आरो बेयाव जोंफोर माने बिबार माबा माबि बिबार बागानबो जों बानायगोन बेखौ गभर्नमेन्टआ जुदि जोंफोरखौ माङाय जुदि बिथोन माङाय जुदि सहाय होयोबा मदद होयोब्ला दा प्रमद बर' सारा